खुलुमबाय, आं अनजालि सरगियारि। दिनै आं नोंथांमोननि खाथियाव आरोबाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायथिना होनो थाखाय आखायाव लाबावदों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइनि मुं नों बावबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनगोन, लोगोसे आंखौ खन्थाइ आवरायनायाव थुलुंगा होगोन। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। नों बावबाय जानांगौ। नों आं जों बबे लामाजों, नों आं जों बबे लामाजों। सानसे जों नखरसेनिमोन, दिनै नों आं जों सिनायज्लायला बुंब्लाबो बांद्राय जानाय नङा। दिनै बबेबा दैसा, बबेबा बिफां, बबेबा रेस्टुरेन्ट, बबेबा पार्क, नोंनि आंनि थाखाय जोबलाङाखै। बिसोर बयनिबो थाखाय आरो नोंनि आंनि थाखाय साखि जानानै दं। मोनसे खोथा, नोंजों आंजोंनि बै दैसा आफाङाव जिरायना गांनैसो लानाय सावगारिया दाबो नेरसोन महरै दं। नोंजों आंजोंनि बै दैसा आफाङाव जिरायना गांनैसो लानाय सावगारिया दाबो नेरसोन महरै दं बे आंनिनो खथायाव। गोसोखांब्ला बे सावगारिखौ नायनानै नोंनि मुङै खन्थाइबो रेबनो सोलोङो आं। गोसोखांब्ला बे सावगारिखौ नायनानै नोंनि मुङै खन्थाइबो रेबनो सोलोङो आं आरो एखनबा लाइजामबो लिरनो सोलोङो। नों आं बुंलांनाय रावखौ गोसोआव दङना? नों आं बुंलांनाय रावखौ गोसोआव दङना? सानसे आं बे समायना बुहुमखौ हरखाबै नागारलाङोब्ला आंखौ खेबसे नायफैस्रा बुंनायखौ। नों आं बुंलांनाय रावखौ गोसोआव दङना? सानसे आं बे समायना बुहुमखौ हरखाबै नागारलाङोब्ला आंखौ खेबसे नायफैस्रा बुंनायखौ। औ, दा नों बावबाय जानांगौ। औ, दा नों बावबाय जानांगौ। जायनि थाखाय नों आंखौ खौरां लाफेरा, अब्ला बोरै गोसोआव थागोन? एसेनोसै, गोजोन्थों।